खुलुमबाय जेएन बड निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। उदालगुरि जिल्ला तामुलबारिनि दालां सिङाव जोनोम जागोदान सासे गथ'नि गोथै सह'। गावनि गोरबोनिफ्राय जोनोम होनाय गथ'खौ सिनाय मोनै बिमाया अनाखाना दैमानि दालां सिङाव गारनानै गालांनाया बेसे दुखुनांथाव। सुबुं समाजा जेसेबांनो गोरों गोरा जादों एसेबांनो गाज्रिबो जालांगासिनो आरो समाज बेरेखा खामानिफोराबो बांदों। बेबायदिनो मोनसे सुबुं समाजजों गनायथावै जाथाया जादों उदालगुरि जिल्लानि तामुलबारिजों बोहैलांनाय सन्दना दैमारि दालांनि सिङाव सासे जोनोम जागोदान गथ'नि गोथै सह'खौ मोननो हायो। नाथाय बाथ्राया जादों बे जोनोम जागोदान गथ'नि गोथै सह'आ सोरनि, बबेनिमोन आरो मानो गारलांखो? दासिम बेनो जेबो गुमुर मोननो हानाय जायाखै। थारैनो बियो सोरबा समाज बेरेखा मुगैथाव हाबा मावनायखौ दोनखोमानो नाजानाय नामा? बेफोरबायदि मोनसे गिदिर सोंथि। मा दाय दङमोन बे जोनोम जागोदान गथ'नाव जायखौ जोनोम जानाय लोगो लोगोनो बेफोरबायदि बेसेबां गिदिर साजाखौ होनो? माब्ला सोलायगोन सुबुं समाजनि बेफोरबायदि गाज्रि आखला? आरो बै जोनोम जागोदान गोथै गथ'नि दायनिगिरिया माबायदि साजा मोनगोन बेखौ समासो फोरमायसिगोन। चिरांनि बिजनियाव सोमजिदों मोनसे मुगैथाव जाथाय। पानबारि आन्दार गामियाव सासे निखावरि आबादारिनि माइ आबादखौ हरनि समाव सोरबा सिनाय मोनै दुथाङा सावनानै गालांदों। मुख'जाथावदि रुंसारि रबिराम बसुमतारीनि आंगो बिसि बिनाति बसुमतारीया दिन हाजिरा मावनानै न'खर दैदेनबोदोंमोन। गोबां दुखु खस्थ' सहायनानै आबाद मावनानै माइ दिहुननायखौ बेबायदि खहा खालामना होनाया थारैनो जोबोद दुखुनांथाव। मिथिनो मोननाय बादिब्ला 3 बिगा हानि मारा हानो थाखाय दोनथ'नाय माइखौ सिनाय मोनै दुथाङा हरनि समावनो खाबु लानानै सावनानै सेवहांगार खालामना गालांदों। दायो बिनाति बसुमतारीनि दुखुथिया न'खरा जोबोद राहा गोथे जानानै दङ। बेबायदि खहा जानांनाय दुखुथिया न'खरनो गोसो अनफावरि सुबुंफोरा नैबे स्क्रिनाव होनाय थंआव इसे एनैब्लाबो अनसुंथाइखौ हरनानै मदद खालामदो। एकाउन्ट नं 118514057911 आइएफएससि कड SBIN 00073888। हरखाब गोजौनिफ्राय न'नि सायाव गोग्लैसिनदों गंसे बिरखं। बे जाथायावनो जिउ गोमायो बिरखंनि सा 8 सुबुंफोरा। बे गिख्रंथाव जाथाया नुजाथिदों कलम्बिया हादराव। सुलुंनि बादिब्ला गेजेर कलम्बियाव गंसे बिरखंआ दावबायारिफोरखौ लांबाय थानाय समावनो हरखाब गंसे न'नि सायाव गोग्लैसिनो। बे जाथायाव सुबुंनि अनगायैबो माखासे न'बांफोरा सिलिंखार जायो। जाथायाव जिउ खहा जानाय सुबुंफोरनि गेजेराव 2 पाइलट आरो 6 सुबुंफोर दंमोन। सुलुङाव फोरमायदों बिरखंनि इन्जिनआ हरखाब गाज्रि जानायनि जाहोनाव बे गिथावना जाथाया नुजाथियो। फारसेथिं बे जाथायनि गुबै जेंनाखौ मिथिनो थाखाय दासान्दि संदाननायखौ जागायजेनदों होनना मिथिनो मोन्दों। दासान्दि सोलिबाय थानाय फिफा वर्ल्ड कापआव गोख्रों हानजानि जेननाय आरो देरहानायखौ नुनो मोनगासिनो। बे खेबनि वर्ल्ड कापआव जापानआ गोख्रों गेलेनानै गिबि मेचआवनो बयखौबो सोमोनांहोदो, जेराव 4थि खेब चेम्पियन जानाय जार्माननि हानजाया जापाननि आखायाव जेननांदों। जापानआ 2-1 गलाव देरहादों। मख'नो गोनांदि जार्मानि बायदि गोख्रों हानजाखौ जापानआ गोब्राबजों फेजेननो हानाया एसिया हादरनि थाखाय जोबोद रंजाथाव जादों। बे गोनां मेचखौ देरहानो हानानै जापाननि गेलेगिरिफोरा जोबोद रंजाखांदों। सानसेनि गेजेरावनो चीन हादोराव गासै 27,000 कर'ना भाइरासनि गोदान केस मोनदों। कर'ना भाइरासआ चीन हादोराव फिन गोख्रै बारायफिनदों। थांनाय माखासे दाननिफ्राय कर'ना भाइरासनि गोसारनाया जोबस्रांनो हमनाय समनि गेजेरावनो चीन हादोराव गोख्रै बारायफिननायखौ मिथिनो मोन्दों। सुलुंनि बादिब्ला सानसेनि गेजेरावनो चीन हादोराव गासै 27,000 कर'ना भाइरासनि गोदान केस मोनदों। फारसेथिं सानसेनि गेजेरावनो हरखाब बारायफिननाय कर'ना भाइरासखौ होबथानो थांनायाव चीननि माखासे सहरखौ बन्द' फोसावदों। सुलुंनि बादिब्ला थांनाय समबारनिफ्राय चीननि बेइजिं सहराव कर'नानि गोसारनाया गोख्रै बारायफिननायजों माखासे सुबुंफोरा जिउ गोमादों। बेनि सिगां कर'ना भाइरासनि गोसारनायखौ होबथानो थाखाय चीन सरकारा खोलाहा ओनसोलखौ लकडाउन फोसावखांबाय। दासान्दि कर'ना भाइरासनि गोख्रै बारायफिननायखौ नोजोर होनानै चीननि गुआंजू ओनसोलनि गासै फरायसालिफोरखौ बन्द' खालामनायबो जादों। थारैनो चीनआव दासान्दि गोख्रै बारायफिननाय कर'ना भाइरासआ भारताव बारस्लायफैयोब्ला आरोबाव सुबुंफोरखौ खैफोद गोनां खालामगोनआ रोखा। बे खेबाव गोनोखोआरिया बानायगोन अखाफोराव सुबुंफोरनि थाग्रा जायगा। नासानि गोनोखोआरिया बुंनाय बायदिब्ला फैगौ 2030 मायथाइनि गेजेरावनो अखाफोराव सुबुंफोरा थानो हागोन। अरियन अख्रांमानि गोनोखोआरि हवार्ड हुईआ बुंदों फैगौ 2030 नि गेजेराव सुबुंफोरनि थाग्रा जायगाखौ बानायफुनाया आबुं जागोन। गोनोखोआरिया लोगोसे बुंबावदों
अखाफोराव सुबुं थानो हानाय जायगाखौ मावफुंनो हायोब्ला गोनोखोआरिफोरनि संदाननाय नायबिजिरनाय खामानिया गोरलै जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।